खुलुमबाय गासिबो जोंनि बिटिआर इनफो स्टुडिअ नायगिरि रायजो राजा नोंथांमोन। दा आङो नोंथांमोननि सिगाङावहाय लानानै फैदों आंनि साखाथियावहाय जिरायनानै दङ जोंनिनो बर'नि मुंदांखा सिनियर रेडिअ'आवहाय देंखो मेथाइ रोजाबगिरि बिथांनि मुङानो जाहैबाय डिम्बिश्वरी महिलारी। दा बे मेडामखौहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय लानानै फैदों। दा मेडामनिफ्राय जोङो माखासे गोबांथार जोंनि बर'नि मेथाइखौ जे रेडिअ'आवहाय मेडाम मोना बबे समनिफ्राय खनजेनबोखो बा दोंबेसे मेथाइ खनबोखो, बेजों लोगोसे जोंनि हारिमुखौहाय सिबिनायाव बिथांमोनहा मा रोखोम बाहागो लाबोदों, दा बे गासैबो बाथ्राखौ जोङो मेडामनि खुगानिफ्रायनो जोङो मिथिनो मोनगोन। दा गिबियाव आङो मेडामखौहाय गावनि सिनायथिखौहाय रायजो राजाफोरनो होग्रोनो थाखाय आं खावलायबाय मेडाम। आं बयखौबो खुलुमबाय। दा आंनि मुङा नामा जादों डिम्बिश्वरी महिलारी। डिम्बिश्वरी महिलारी। दा आङो क'क्राझार गंगानगराव दंगासिनो दङ नुबोनानै। आंनि गामिया जाबाय उत्तराफ्लागाव। बेवहायनो आं जोनोम जादों। जोनोम जानाय जायगाया जोनोम जायगा उत्तराफ्लागाव। दा डिस्ट्रिक्टआथ' जोंना क'क्राझारानोखा जाहैबाय। औ, माखासे जाय मिथिनायाथ' मिथिखायो जाहैबाय मेडाम। खायसे जोंना गोजाननि नायगिरि बिथांमोन दं। बिथांमोननो आङो खोन्थानो नागिरगोन जे मेडामा जोंनिनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आफ्लागाव, बे आफ्लागावनि मेडामा। दा गिबियाव आङो मेडामनिफ्राय बेखौनो मिथिग्रोनो लुबैगोन जे आथिखालावहाय मेडामा न'खराव साबेसे? आफ्लागाव दा नोंनि न'खर खुंनाया? आंहा सानै गथ'। आदसा। सासेया बिसिना बाहायनो नर्थ इस्ट बेंकआव बेंक मेनेजार। बेंक मेनेजार। आरो सासे देरसिना गकुल चन्द्र महिलारी। गुवाहाटियाव साख्रि मावगासिनो दं। साख्रि मावगासिनो फेमिलि दङ, आरो फिसौ सासे दं। गुवाहाटि काहिलिपारायावनो थायो। दा बेहाय सासे दीपक कुमार महिलारीया नर्थ इस्ट बेंकआव सिनियर मेनेजार। जोबोद बाख्नायथाव बाथ्रा मेडाम। दा बेजों लोगोसे दाना मेडामनिफ्राय आङो मिथिनो लुबैगोन जे रेडिअ'आवहाय मेडामा माब्लानिफ्राय फैजेनामोन रेडिअ'आवहाय मेथाइ खननाया? आं 1968आव आरो 1968आव। होमबा बेवहाय जोंनि बर'फ्रा क'क्राझार डिस्ट्रिक्टआ रावबो इन्टारभिउ होनाय जायाखैमोन। जों भुबनेश्वरजों आंजोंनो ग्रुप होजेनदों। आरो ग्रुपनिफ्राय प्रडिउसारा आंजों उन्दैनिफ्रायनो खनबोनाय मोसाबोनाय जों सानैजों एखे क्लास मोनदों। बेहा गुवाहाटियाव थांबाय उनाव, ओमफ्राय बाहाय रामफलबिल हाइ स्कुलाव फरायबाय थाबाय। बे समावथ' दावथिङावबो खनबोदों जों। आं जेला 1972आव इन्दिरा गान्धी थानाय समाव दिल्लीयाव माने बागुरुम्बाखौ फार्स्ट ग्रुपै जोङो 15 जन थांदों आरो जोंनि मोसायो। बेवहायनो फार्स्ट जाबोदों जोङो। आफ्लागाव रैसुमै आफादमोन आरो जोंना। दा बेवहाय इन्दिरा गान्धी थानाय समाव मेडेलबो मोनदों, सार्टिफिकेटबो मोनदों। देरहानायनि बान्था मोनबोदों। मेडामा बेवहाय मोसानायाव बाहागो लादोंमोन ना खननायाव? मोसाहैग्रोदों। 68आव खनहैजेनदों आरो बेनिफ्रायनो खनबोगासिनो थादों। दा बे समावहाय मेडामा लाइमोन बैसोमोन जाहैबाय, स्कुल फरायबाय थानाय। ओरैनो बे समावहाय गोबां जोंनि बर' लाइमोनफोरा बेफोरबायदियावहाय मेडाममोन बाहागो लानाय बायदि, जेनेबा नोंनि लोगो दोगोफोर आरोखि, बिसोरो नोंजों समान बाहागो लाफायो ना लाफायामोन मेडाम? ना खममोन ना बारामोन? लाफायामोन। आंनो आगयना आंनि सिनियर नालाय। भुबनेश्वरजों आंजों जों सानैजोंनो स्टेज आरो ग्रुप उनावहाय खनदों आरो। बे ग्रुप खननायाव माखासे थैनानै थांबाय, सिफुं दामग्रा, गान खनग्रा। दा जों सानैल' दंसै आरो जों थैनानै थांजोब्बाय आरो बे आबौ जयनारायणआ नायगावना बेजोंबो दैदेनबोजादों। दा मेडामा बे रायजोफोरनो खोन्थानो हागोन नामा जे खनजेननाय नोंनि रेडिअ'नि मेथाइआ मा मेथाइमोन मेडाम? हालुवा गथ' हालेवगोनजों हिनजाव हौवा खनोमोन आरो। दा आंथ' सुरखौ एसे होनो हागोन नामा मेडाम? सुरखौ हायो। हालुवा गथ' हालेवगोन जों, गामिनि मुंखौ लाखिगोन जों,
हालुवा गथ' हालेवगोन जों गामिनि मुंखौ लाखिगोन जों हालुवा हिन्जाव गायगोन माइजों गामिनि मुंखौ लाखिगोन जों हालुवा हिन्जाव गायगोन माइजों गामिनि मुंखौ लाखिगोन जों फारि फारि मुलुगाव जोंलाय दावगागोन हालुवाबोला जोंलाय देरहागोन आखायाव लागोन लावथि सिखा जानजि खागोन ब्रात बिखा हालुवाजों जुजिगोन जों गामिनि मुंखौ लाखिगोन जों हालुवाजों जुजिगोन जों गामिनि मुंखौ लाखिगोन जों हालुवा गथ' हालेवगोन जों गामिनि मुंखौ लाखिगोन जों हालुवा गथ' हालेवगोन जों हालुवानि माखिगोन जों जोबोद मोजां मेथाइ मेदाम दा बे मेथाइखौ मेदामा गावनो लिरदोंमोन ना सोरनिबा लिरनाय मेथाइमोन बे जयनारायण आबुजिसाद लिरनाय जोंनो प्रथम बागुरुम्बाबो दं जों मोसाहैनाया बागुरुम्बा मोसाहैनाया औ जोंनो माबा हैजोबदों आरो बे बर'नि धोरोमालाय बेखौ मोनथाम खनबोदों दा बे गुवाहाटि सेन्टाराव खनबोदों दा बेजों लोगोसे मेदामा रेडिअ'आव खननायनि अनगायैबो केसेटफ्राव रेकर्डिं खालामबायदोंमोन नामा केसेटआव होनदोंमोन बे फुंखा महिलारि मोनहा माने आंहा बेजों थांफाबायना माबानो मोनाखिसै ओमफ्राय बेजों आङो भुपाल हायद्राबाद सेकेन्ड्राबाद आरो गुवाहाटि तेजपुर सब जायगायावनो गिदिंफादों आरो आं गान खननायजों उन्दैफोर फोरोंनायजों नाम मोनबोदों प्राइज मोनबोदों बिदिनो स्कुलावबो हाइ स्कुलावबो आङो हाइ स्कुलाव फरायबा द्रामायावबो बर'नि द्रामायाव बेस्ट एक्ट्रेस मोननानै बाहागो लाबोदों आरो बै समाव हाबा जायैनि सिगां हाबा जायैनि सिगां स्कुल फरायनाय समाव आरो बेजों थाफानानैबो नाम खालायबोदों आङो बहुदखिनि प्राइज मोनबोदों आरो दा बिदिनो बै बान्थाफोरखौहाय मेदामा बबेनिफ्राय मोननो हादोंमोन जेनेबा सरखारि भाबै बान्थाफोर मोननाय दंबायबायो नामा मेदाम मोननाया मोनदोंमोन माने गामियावसो आङो हाबा जायाखै नालाय गामियाव कंग्रेस पिटिसि ना मा होनो पिटिसि कंग्रेस गन्दगलाव सेस बुख्रुब गालांजोबदों सार्टिफिकेटआबो ओमफ्राय मोनसे थानाय जायाखै ओमफ्राय उनावसो माबानाय जादों आरो नै मोसानायनि दंथ' दा मेदामनिफ्राय आङो मोनसे बाथ्राखौ मिथिनो लुबैबावगोन जे दासिमावहाय मेदामा नैबे दा आथिखालावहाय मेथाइ रोजाबनाय बा मेथाइ खननाय बेफोरबायदि जोंनि बर' समाजनि बबेबा हारिमुवारि आफादफोरजोंहाय सोमोन्दो लानानै खामानि मावबोगासिनो दं नामा मेदाम ना दोनथ'बाय आं दोनथ'बाय 72 इयार्स जाबाय दा नै बे बोसोरावनो जोबहांआवनो 72 इयार्स जादों ओंखायनो आङो गामियाव बैसाग बिहु जायोबा बाहाय बोराय बुरि पार्टिफोरजों ओंखारनानै मोसाफायो आरो दासिमबो माने गामियारि ओनसोलाव जेब्ला थाङोब्ला लोगो दोगो बै गावबागाव देशनिजोंहाय माने बैसागुफ्राव मोसानो ओंखारफायो आरो नङा होमबा आरो गान खननायाबो बोराया सिफुं दामबाय गामियाव लेंफैयो स्टेज होफैयो बेवहाय बैसागु मेथाइ बा बैसागु बिदाय खनबोनानै प्राइज मोनबोयो आरो दा बे समाव रायजोफ्रा जोंनि सिनियर रेडिअ' आर्टिस्ट मेदामनिफ्रायहाय माखासे गोबांथार बाथ्राखौ मिथिनो मोनबाय दा बे समाव आङो रायजो राजा नोंथांमोननो माखासे माने बाथ्राखौहाय आरो खोन्थादेरनो सानबावदों बे मेदामा रेडिअ' आर्टिस्ट मेथाइ खननायजों लोगोसे बै समनि इन्दिरा गान्धी थानाय समावहाय बे समाव मेदामा लाइमोनमोन दा बेवहाय बिसोरो दिल्लीयावहाय नङा होमबा मेदाम दिल्लीयाव बागुरुम्बा मोसाहैदों आरो बेजों लोगोसे बरमायावहाय बे मेदामा बाहागो लाहैनायावहाय मेदामनि खानायाबो जोबोद गोलावमोन नङा होमबा फट'खौ नायनानै नुखाबाय जोबोद समायना इन्दिरा गान्धी मोना माने खानाय गोलावनि थाखायनो मेदामनि खानायखौ दाङै माने मोजां मोनदों आरोखि नङा होमबा
दा बेबायदि माखासे गोसोखांथिफोर दङ जाहैबाय मेडामनावहाय आरो बेजों लोगोसे मेडामा अल रेडिअ' आर्टिस्ट एस'सिएसन नङा होमबा मेडाम औ बेनिफ्रायबो बान्थाखौ मोननो हादों बेबायदिनो गोबांथार रोखोमनि बान्थाखौ मेडामा आजावनो हादों आरो दा बेसेखिनियावहाय रायजोफोरा माखासे बाथ्राखौ मिथिखाबायानो दा बे समाव आङो मेडामखौहाय जे गावनि बेसेन गोसा सम बेखौहाय जोङो दान्दिसे होनायनि थाखाय मेडामनो जों बिटिआर इनफो स्टुडिअनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय मेडाम गोजोन्थों